नोंथांमोनहा मिथिगौना दाउफोरा मानो बिहि महराव बिरो? बिनि जाहोनखौ नोंथाङा माब्लाबा सानफेरदों नामा? नोंथाङा थारैनो नुमारदोंना दाउफोरा बांसिनानो बिहि महरावनो बिरो? बेसेबांखि गोजान दावबायनो गोनां जायाथों मानो दाउफोरा बिहि महरावनो बिरबाय थायो। थारैनो नोंथाङा मिथिगौना दाउफोरा मानो बिहि महराव बिरो? बिगियानगिरिफोरनि बायदिब्ला बिहि महराव बिरोब्ला बारनि गोख्रैथिखौ दाउनि गोख्रैथिया दबथायनो हायो। बिहि महराव बिरोब्ला दाउफोरा गोख्रैसिनाव बिरनोबो हायो। दाउफोरा बिहि महराव बिरोब्ला गोजाननिखौ मोजाङैनो नुनो मोनो। बिहि महराव बिरोब्ला दाउफोरनि थाखाय शिकारी खालामनायावबो गोरलै जायो। दाउफोरा बिहि महराव बिरोब्ला खैफोदनिफ्रायबो गावसोरखौ रैखा खालामनोबो हायो। बिहि महराव बिरनायनि जाहोना जाहैबाय गाहाय दाउआ गुबुन दाउफोरनो लामा दिन्थिनानै होयो। दाउफोरा गावजों गाव बिरनानै जगाजग खालामना ज' बिरनायावबो जेबो हेंथा फैया। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।